क'क्राझार टाउनाव बेरायफैदों नै क'क्राझार टाउन रेनफर्टआनो Hello everyone, welcome to my Boromoni Mix channel. लोगोफोर नोंथांमोननि Boromoni Mix channelआव फैफिनजोबा बर'फोरनि थाखाय स' लोगोफोर जों दा दंफैयो क'क्राझार गौरां पार्कआव बेरायनो होनना फैदों आरो स' लोगोफोर नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दांगौ लोगोफोर आरो चेनेलाव गोदान दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो नै गारि गाखोना फैनाया खानायानो माबा जाजोब्बाय स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जाखिनि हायो देखायगोन अखासो हादों लोगोफोर दा अखा थाइफ्रिगासिनो क'क्राझाराव ओजों बिजिनि खै गैयाना हायाखै हादोंना मादोंसो टाइमफ्राय दा ओरैथ' हायाखै क'क्राझाराव हादों जों दहाय फैबा हायाखैमोन नाव जावो नावालाय बायदि ओमफ्राय बैहाय माबा दङ दालां ना मा होनो फार्स्ट टाइम दिनैसो आङो माबादों आरो ओमफ्राय नै गेट दङ बेजों हाबाखैना बेजों हाबाखै जोङो खै मोनसे दंबावो बेजोंसो हाबदों स' नोंथांमोना नायलांबाय था जों नै माबायाव क'क्राझार गौरां पार्कआव एन्ट्रि जाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो जों बेरायनो फैदों आरो नै जों दा बैहाय फट' लानो थांगोन आरो ओरै बेरायनोसै अखा हादों नालाय बारा इमान बेरायजोबनोबो हानाय नङा नै गैला टिकेटआ बेसे लागोथाय सोङासै आं गौरां पार्क दिस इज गौरां पार्क सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन गौरां पार्कआव बेरायफैनो हागोन आरो ओइथिंजाय मानसिफोर दंहैजोबो सबाय अखा हादों नालाय ओमफ्राय जों दा बेरायनोसै नै गेटआ वाव गौरां पार्क नै बिबारफोरा गौरां पार्कआव बेरायनो मजायानो आलादा लोगोफोर आंनि माक्सा नै नै दैया नाव जावग्रा दैयाबो नै बेहाय फट'क लानोसै जों फुंनैसो आयौ दै नङा सिन्देला गानानै थाङो आयौ फट'जोंसो गिदिंहैगासिनो नै अखा हादोंहाय बारा ओइखौ बेरायहैनो हानाय नङा बैलाय मानि मुरथि बे हो नैबे मानि मुरथि मा बिबार बेयो आराम नुथारो माथो बै इसोरखौ थुबाया नै ओमफ्राय नै बेहाय माबा दङ लटास बिबारनि फिसा माथो आयु दैयावसो मोनफैबाय सेन्देला गानानै थांगोनहाय आयु नै दै दङ ओइ बेयो मानो दंलै ओइ नै माथो गब्रायनायजोंसो थांबाय थाखो नोंलाय गोदोगासिनो नैबे हाया खोगोदान खोमा ओंखायनो गब्र'गासिनो लोगोफोर गोदो नै मालाय जरा बेरायफैयोल'खा गौरां पार्कआव नैबेलाय मा दं बिसिनाबो गलांदों एवहाय आं गाखोनोसै जा मोजां समायो नैखौ बिफांफोरखौ नैहाय आं गाखोबायसो नारना होनि र' जा नारनो आं गावथ' फानगासिनो फानगासिनो उन्दैयावलाय उन्दैयावसो गाखोयोमोन ओमफ्राय बहुद गोबावसोमोन ना माने दिनैसो गिदिरफोरनियाव गाखोफिननो मोनबाय आरो दैजां मोजां बहुद मोजां स्पिड बाराथ' नांनाय जागौमोन दा सबाय गिलायलांबाय आंहा उन्दै गिदिर उन्दैयावसो गाखोनो मोनोमोन ओमफ्राय दा बिराद गोबावजों गाखोबाय आरो बहुत मोजां आं बार मोजां नांथारदों माथो
फैजाया एसे आलदा लोगोफोर माने सिंगेलै फैजाया बेहाय जरा जरासो फैनांगौ जोंबा बिराद लाजिबाय सिंगेल फैनानै बेहाय जेबो लाब जाया आरो जायफ्रा हिन्जाव गोयैनो सिंगेलैनो फैगोन बे लाजिथावसो बेखै थांथारसै बेरायगासिनो दा जों माने रिपर्टारसो जाबाय नै बिदिखौ नायदिग्रा मालाय लामायाबो टाइल्स जाबजोबनाय टेबोल दा नुवाखै सोरखौ सोर नायनो ओमफ्राय हनै मेंलायबाय टाउनाव बेसेबांबा गोबाव थादों जोङो ओमफ्रायसो गौरां पार्कआव बेरायनो फैबाय आरो दहाय दै नुनाया बिसु आंलाय एसे गोजानावनो नामा होनोदो है लाजिबाय आं भिडिअ लानो लोगोफोर दोनथ'नोसै नै लोगोफोर जों मालायफोरनि जरा जरा बेरायनायखौ नायबोखांबाय बेनिफ्राय नै लाजिना ओंखारबोबाय ओमफ्राय नै नावा जावाखै गोजौआवसो थिखोनानै दंजोबो माब्लानि ओइलाय मा बुस्थु बिदि साखाखौ मा खालामोमोनलाय दुगैनायाव लाग्रा नै नावा फुराना जाजोब्बाय माथो बेहायनो गाखोयो ओमफ्राय लोगोफोर हानानै सान्दुं मोनफिनबाथाय बिराद गरम मोनो बाय गौरां फिन लोगो मोनफिनगोन गौरां दै बानाबा बे लोमजोबो जाहैदों आइदै